दोननाय टाइमावबो सुलायबासो खोबनांगौ गाज्रि जायोनो बेफोरखौहाय डाइरेक्ट गारनो हाया आरोना आङो जुदि बान्दा कपि ओमफ्राय फुल कपि बेयाव गायबाय नै एसेनो बेवहाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल गोदान मोनसे ब्लगजोंहाय नोंथांमोननि सेरावहाय नुजाफैलायबाय होमबा लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों ज' शेयार खालामलांनो हायो नायलांबाय थादो जोबजासिम गोजां बोथोरबाथाय मा विन्टार सिजनबाथाय माने मैगं थाइगंनि बिराद एक्साइटेड जाखायोना लोगोफोर मैद्रु मैलानो गोदान गोदान आलदा आलदा माने मैगं थाइगंफोर बिराद एक्साइटेड आरोना जानो थाखाय न'नि माने मैगं जानो थाखाय थ' दाबोनो मोनजायाखै जोंनाहाय ओमफ्राय दा जाहांगासिनोसो आरोना फिसा फिसानो दा जानोसैलाय न'नि मैगंफोर दा होमबा लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजोंहाय मा शेयार खालामलांनो जाहैबाय दिनै आङो नोंथांमोनजों माबा फिथानि थाखाय अन देनांगौ दं बेखौ मारै मारै खालामो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोबाव फिथाजों जानांगौ जे सिबिं बेखौबो देनांगौ दङ दा नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामलांसै होननानै सानलायबाय आङो थौदो होमबा जागायजेननोसैबो माइ दोनग्राया माइरं लाग्रोखानोसै मा माइरं बेयो रनजित रनजित नों मानो फैलाबायलायखो मुला दे मुला होनलाय नैलाय लाम' जालायबाय उल्था होनखायो मुला होननो थिनबाय लाम'नो उल्था उल्था जोब्बायना गासिबो मा रायलायनाय जायोथाय मुला होननाया लाम' जालायबाय बेखौ एसे सुनानै लाग्रोसै ओंखाम संनाय बायदि जेरै सुयो साफानो सुनोसै आरो बिदि दाना बेखौ सोमनानै दोनसै बै गुरलांखो सुर बाबा नायलाय जायो बाबा मारि फिनजायो नैहाय गबाय मारि फिनजायो थलथबनो जाबायबो मारि फिनजायो जाबाय जानायखौ सोमनानै दोनसै नै अफाय थांलायखो नोङो अफाय थांलायखो थोद बियो अफाय थांबाय थायो बियो ओरैबाय दाना नै बेखौहाय 3 घन्टासो सोमनानै दोनथ'नोसै ओरैनो हरसेबो सोमजायो हराव सोमाथ' ओमफ्राय नै दा फुङाव सोमनाय नालाय बेखौ 3 घन्टा सोमसै आरो थार सोमसै बियो दा आंनो मना लाबोदोंना नोङो हरलाय दा लाबोदो लाबो दा मना जानोसै सानैजों औ थेंक इउ थौ बेयाव जाहैनोसै जोंहा दे मना जानो दे सिबिंबो दं दाब्लाबो दङ ओरै फै जानि फै सानैजों जानि फै ओरै फै जानि फै मुला हम गवा मोनहा आहा नोंहा मा उल्थां फाल्थां आयै नै उन्दैनि गोदो गाखोग्रा गेजेराव जिरायग्रा दंमोन ना बेखौ सुदोंसो बेखौथ' जिराय होजाला बे मानसिया बेसेबांबा गिलिर जाबाय ओमफ्राय बेखौनो गाखोनो नागिरबाय थायो नायगोन हारसिङै गराय बायदि थिखोयो दाना मारै आस्ते दोमहोनो दागाखोसै हनै सिगांजों हनै बिदि थाबायो गेजेराव दा जा मोजां मोनदों बेहा बेखौनो नुबाय दाना नै दहायनि सोमनाय बे अनाहाय ओमफ्रायहाय माइरङाहाय बेखौहाय सुगारसै बेवहाय नैबे मा होनना बुंनांगौ बिदिखौ सान्द्रि बायदि बिदियाव दै गलांनाय आराम दोनथ'सिगोन आरो नेटनियावहाय
नै बेहा गल गलानो दा खालाम नोङो दा खालाम गार थार थांसैलाय बियो दै सेर होनो ओइ दाना सिबिं खालामखानोसै सिबिङा बेसेबांबा बुरजा लाबोनानै दोनफैखानाय नै बियो मा जायगानिमोनलाय बाबा बे सिबिङा अबेनिमोनलाय बे सिबिङा राजापारायाव लाबोनाय सिबिं जोसा सिबिंनो ओइ सिबिंखौ सुनसै बिदि नैबे नेटसो नालाय दै गलांग्रायावहाय बेयावहाय मानसिफ्रा बिराद फुख'योना बेखौ गुफुर जालायनो ना बिराद फुख'यो गुफुर जालायनाय सोमनानै दोननानै ओमफ्राय जोंना नै एसे गोसोम गोसोम नङाबा मोजां मोनानो ओंखायनो बांद्राय एफाराब माने गुफुर जालायनाय फुख'आ आरोना हनै एट मानसिया जाथारा बेजों नायगोन मोजां सुबाय बेखौ नै जेबो गैखाला आरोना बेबायदि गुफुर जालायाबाबो बियो माबा जेबो मैला गैला हाद्रि हुद्रि गैला मोजां साफा सुबाय सारायाबो दुंबाय ज्राव ओरैनो होसनसै फुङाव सुबा थारमाने सान्दुङाव फोरानलायनानैहाय बिदि एवो जाहैबाय आरो ओमफ्रायहाय माबाबा ओरैनो बेबायदि जोंनि बायदिनो ओरैनो सुनानैबो बेबायदिबो खालामजायो ओमफ्राय दा एसे सुग्लाय होनानै जावस्र'नोसै ओमफ्रायसो उनगोन आरो नै बेखौहाय सुबाय गुसु जाबाय बेखायनो नै ग्राइन्डाराव होनोसै आरो जाबायना जाबाय गार' सिबिंनो गार' सिबिंनो मा जाखो मामे गार' सिबिं नायदों गोथाव मोदोमलायनाय गार'फोर हाजोआव खुबैनाय गार'फोर हाजोआव खुबैनायनो नै नोंनाबाथाय मोदोमलायनाय नै गोथावनो गोथाव मोदोमलायबाय बेयाव जमा दोननानै लानोसैलाय जोंना जाबाय थायो नालाय गुसु जाबासो खोबनांगौ गुदुङाव खोबनो नाङा गुदुङाव खोबनो नाङानो बेखौ सुग्लाय होनांगौ ओमफ्रायसो खोबनानै दोनगोन आरोना बेखौ दोननाय टाइमावबो सुग्लायबासो खोबनांगौ गाज्रि जायोनो माइरंआबो नै आराम माबा जाखाबाय बेखौहाय उननांसिगौल' दै सर' होखाबाय ओमफ्राय बेखौहाय नै बेयाव ग्राइन्डाराव लानोसै मानसिफ्रा उवालाव देनायाल' जायो सानोमोन ना खिन्थु ग्राइन्डाराव देनायाबो जायो आरोना फिसायाहाय देनोसै दे देदोल' नै देना मानो गाबो नों अन देबाथाय गाबनाय ग्राइन्डार गाबबानो खाथि खाथि फैलाबाय थायो लाजियाखै बियो लाजियाखै नोङो जाबाय बेनो अना लोगोफोर बेलासिबायबो बयहाबो नै स्टारबो जोंजेनबाय आंहाबो दा बाथि सावनांगौनि समाय जाबाय ओमफ्राय बाथि सावनानै लाग्रोसै आङो र' सलाय लायनां नै दिनैबो गासिबो खामानिखौ मावजोबनो हायाबाबो नै बेनोमोन गोदानाहाय ओमफ्रायहाय एसे सोग'नो हाबाय आरोना नै गासिबो मावगोजोबनो हायासै ओमफ्राय नै बेनि गस्लाफोरखौ एसे सोग'नानै दोननो हाबाय ओमफ्राय गासिबो सोजोबनो हायाखै दाबोनो नैबे गाहायाव बेग दोनबाय आङो
थांसै आरोना बेनोमोन नै सि दोननो जायगा गैलामोन नालाय ओंखायनो बेखौ लायबाय आङो बे दामाहाय माबा 4700ल' लादों आरोना 4700 लादों बियो सिगाङावथ' बेसोमोन नै बेसोमोन आरोना दोनग्रायाहाय नै माबायाबो बायख्लाजोब्बाय नै बियो बेयावनो दोनोमोन थोआलो मानो ओमफ्राय बिदिनो जिलाजोब्बाय बायलाजोब्बाय बेखौ साफा खालामैनो थारमाने आंहा गगा मोनगुलायबाय ओमफ्राय गगा मोननानै आङो मुलिसो जानांगौलायबाय आरोना थारमाने आंना माबा जाबा माने बेबायदि हाद्रि गुफुंला गुफुंलि जिनिसफोरखौ दाङोब्ला माने माबा जायो एलार्जि जायो ओमफ्राय एलार्जियाबो जेरावबो मोदोमफ्राव जालाबाया आंना खालि हादसिउनायल' बे हादसिउनायाबो बारा हादसिउबाथाय माने मेगनाव जायो एलार्जियाहाय ओमफ्राय मेगनाव जायगा गैलाबा जुदि मोखाङाव जायो आरोना ओमफ्राय बेनिफ्राय गाहायाव थाङा मोदोमाव थाङा जेरावबो ओमफ्राय बेखिनियानो आरोना आंना ओरैबायदि आलदा एलार्जि बियो मोनसे डास्ट एलार्जि गोबाव दोननाय जिनिसफोरखौहाय गाननो हाया डाइरेक्टनो बेबायदि आरोना जे आलमिराफ्राव बायदिसिना दोननाय थायोना सिफोर बेफोरखौहाय डाइरेक्ट गाननो हाया आरोना आङो जुदि गाननांगौबाबो बेखौ सुग्रोनांगोन नङाबा सुनो हाथाराबाबो बेखौ सान्दुङाव लामग्रोथारनांगोन आरोना बेबायदिसो आङो गाननो हायो ओमफ्राय नङाबा नै बेबायदि जाबाथ' आङो मुलि जानाय जाहैबाय दा मुलि जाबाय आरोना आङो ओमफ्रायहाय बारा माने हाथिबाय थायो जा नन स्टप हाथिबाय बेबायदि जायो ओमफ्राय जिनिस सि दोनग्रा जायगा थोलामोन नालाय जायगायाथ' दाबोनो थोआ बेबो फिसासासो बुस्थुआहाय ओमफ्रायहाय होमबाबो एसेखिनि आङो बांद्राय गिदिरबो बायनो हाया दामानि ओमफ्राय नै बियो नैबेयो फिसामोन बेथ' जिनिसाहाय ओमफ्राय बेबो आं बायनाय नंखायामोन बियो मालाय हरनायसो आरोना बेखौबो सोर हरदोंमोन बेनि जेबो एड्रेस गैया ओमफ्रायहाय बबेनिफ्राय हरदों माने जाय हरदों बेबो जेबो कन्टेक्ट खालामाखै आरोना जे सोरनिफ्राय हरदों बबेनिफ्राय हरदों बेखौ जेबो कन्टेक्ट खालामाखै जेबो मिथियामोन बे सि दोनग्राखौहाय ओमफ्राय आं मिथिखादों सोर हरदों बेखौहाय खिन्थु जेबो कन्टेक्ट गैया बे समावहायथ' जों कन्टेक्ट गैला खालामो नालाय बाबु फिफायानो हरदों आं मिथिखादों ओमफ्रायहाय सानदोंमोनखि सिगाङावहाय अरनानै हरदों जिनिस दोननो होननानै खिन्थु दासो मिथिदों आरोना मानि थाखाय हरदों बेखौहाय सिगांनिफ्रायनो प्लेनिंखा होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला दासो मिथिबायना आङो जे मानि थाखाय हरदोंमोन बेखौहाय सिगांनिफ्रायनो बिसोरो प्लेनिं खालामनो आरोना मा होननानै मा खालामनो दा कर्टआव बुंनो हानायनि थाखायसो आरोना नांगौ जानाय जिनिसफोरखौबो हरदोंमोन होननानैहाय बेबायदि बुंनो थाखायसो मानो होनबा बुंखादोंबो बेखायनोसो बुंनाय जादों आङो बे जिनिसखौ हरनायनि थाखायनो थारमाने बेखौथ' जेबो कन्टेक्ट गैया गारा ओरैनो जेबो आंजोंबो कन्टेक्ट गैखालामोन बे समावहाय ओमफ्राय बे जिनिस डाइरेक्टनो बे जिनिसा सौफैदों आरोना दासो मिथिबाय बेखौ मानो हरदोंमोन जे कर्टआव बुंनो हानायनि जे जिनिसबो हरदोंमोन नांगौ जानाय जिनिसफोरखौबो आङो हरदोंमोन नायदोंमोन बेबायदि बुंनो थाखायनो बेखौ हरदोंमोन आरोना बियो बे प्रुफखौ होनो थाखायनो थ' सिगांनिफ्रायनो बेखौ प्लेनिंखा होननानै बुंनांगोन बेबायदि प्लेनिंखामोन बिसोरनाहाय ओमफ्राय माथो बुंबावनो दा बेखौनो सोरबाया बुंलायगोन गावसिनि पार्सनेल बाथ्राफोरखौ बिदि मानो खिथाबाय थायो होननानैहाय थ' बे पार्सनेल जानानै थायासै जोंनि फेमिलिनि मेटारल' जानानै थायासै बियो फेमिलिनि मेटारखौ बिसोरो कर्टआवनो लानानै थांखाबाय जेब्ला ओमफ्रायहाय कर्टनिफ्रायथ' मा ससाइटियाव जाखायो समाजाव जाखायो नङा होमबा समाजाव जानाय माने बयबो मोनथिजोबनाय नङा होमबा गासिबो मोनथिजोबनाय जाखाबाय थ' बेफोरो जोंनि पार्सनेल खोथाल' जानानै थायासै खायफाया बिदिनो मोजां मोनग्राया गाज्रि मोनग्राया बेबायदिनो बुंखागोन आरोना थ' जेबो नंला जायखिजाया आङो फोरमायनाय जाबाय आरो खायसे मानसिफोर ओरैबायदि बुंनो ट्राइ खालामो जे जोंखौ नुनानै मानसिफ्रा सोलोंगोन होननानै बुंनो सानो थ' बे सोलोंग्रा बुस्थु नङा जायखिजाया बेफोरखौ सोलोङा रावबो जोंबो सोलोङाखै जोंबो सोलोंनानै जायाखै बियो माने थासारिजोंसो सिटुवेसननि गेजेरजोंसो बेफोरो जायो आरोना थ' बेफोरखौ बुंनायनो दरखार गैया बेफोरखौ सोलोंनाङा बै टाइमावहाय मोनथिहैखायो बे स्टेजाव जेब्ला थांगोन बे समाव मोनथिहैखागोन जे बुजिखागोन अबेखौ सोलोंनांगौ अबेखौ सोलोंनाङा बेफोरखौ बुजिहैजोबखायो आरोना जायफोर सिंगेल मादार्सनि खोथा फैयोब्ला बिराद मानसिफ्रा माने बिराद गाज्रियाव दोननो नागिरो माने माबा खालामनो नागिरो थ' बेफोरखौनो मानसिफ्रा सोलोंगोन मागोन होननानै बुंलाबायनो नागिरो नङा होमबा सोलोंजाथाव बाथ्रा नङा बेफोरो जोंबो मालायखौ रायनानै सोलोङाखैना गासिबो सिटुवेसननि गेजेरजोंसो जायो नङा होमबा थ' बेफोरो सोलोंजाथाव बुस्थु नङा आरो जायफोर बे स्टेजाव सहैगोन अब्ला बयबो मोजां गाज्रि बुजिनो हानाय जाखायो बबेबायदि समाव माबायदि स्टेप लानांगौ बेखौ बुजिनो हानाय जाखायो मोनथिनो हानाय जाखायो थ' बेफोरो बे समावहाय सोलोंजाथाव बा सोलोंनांगौ बाथ्रा होननानै रावबो सानखाया आरोना बेफोरखौहाय अबे सोलोंनांगौ अबे सोलोंनाङै बाथ्रा बेफोरखौ मोनथिजोबखासै बेबायदिनो दा बेखायनो माथो होनबावनो बुंग्राया मोजां मोनग्रा गाज्रि मोनग्रा थाखायो बुंनो जेरैबो माने चान्स नागिरखायो आरोना थ' बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा आं दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे बाय बाय थेंक इउ फर वाचिं